गुड मर्निं सनाफोर, आंनि एन हाउस ब्लगाव बरायबाय। गासिखौबो बरायना लाबाय। माबायाव थांनो ओंखारदों जों बोराय बुरि, माबायाव क'क्राझार मार्केटआव, बाजार गिदिराव क्रस खालामहैनो आरो एसे खम मोनो नालाय थांसै। फैद' फैद', एसेबाबो खमथार आरो माबायाव बाजार गिदिराव बै माबाफोर लाबोयोना, बांगालफोर लाबोयोना, एसे खम मोनो आरो। साबिया गारियावनो दंदां। दा गैया। बै थाखो साबिया नै आंनो लागासिनो दं, थैखादोहाय। न जाम्बिसियान मा माथाफ्रा जालायलाङाहाय। जाम्बिमार आरो जाम्बिमार अबेनि फैनानै थाफैखोथाय। गाबोन बेवाइनि सारादु नालाय, ओमफ्राय बेयाव ना बानदों आरो जोंहा, बेखौनो बियादैफोरजों ज' हरफाखानो होननानै नैबे ना बाजाराव रायलायगासिनो दं आरो। मैगं एसे लांफानोसै नै सनाफोर, आलु एसे लाबाय, माबानि आरो 100 थाखानिल' लादों, बिगुर गैयाना आलुआ, गोबावबो दोननानै जाजाया, ओंखायनो बांद्राय लायासै आरो। ओरैनो 100 थाखानि लानानै एसे मैगं मैला नायबाय जों बोराय बुरै। नाखौथ' हरखाबाय, बे माबाफोर बियादैमोन फैदोंमोन नालाय, जोंहा बे बिजामादैबो फैदोंमोन नालाय, बे बेवाइ थैनायनि जोंहा बिजामादैबो फैदोंमोन नालाय, ज' क्रस खालामनायाव ज' बिसोरनो बेटारियाव हरफानानै जों एसे मैगं नायला नायदि नायबाय आरो, एसे अबाव खम मोनो। बोराय बुरै गिदिंबाय एसे बाजाराव। फुल कबिया जोंनियाव नैबेयाव 50 आरो, केजियाव 50आनो दङ लोगोफोर, दाबो खमायथाराखै। नै लोगोफोर बाजार खालामखांनानै थांनायाव लामा लामा दख'ना, आंना मेगना खालि दख'ना लानो हायाबाबो माने दख'नायाव नोजोरा थांथारो आरो, एकदम लानो हायाबाबो दख'ना होनबाथाय मेगना नाहराबा थानो हाया। ओरै लाइन लाइन दख'ना जोब, सेस बाङालिफोरनि दखान आरो बाव, जोंनि बर' मानसिनि मोनसेल' दं बाहाय, गासिबो बाङालिफोरजोब आरो दख'ना फानग्राफ्रा बे एरियायाव आरो, बाजारनि लामा लाइनाव आरो, मिथिखागोन। आङो लाब्रा संखाबायमोन आरो, बोरायखौ ना लाबोगोन होननानै मिथिया, बोराया माइ मिलाव सौनो महनसे गारबोदोंमोन नालाय, बेखौ लायनो थांनायाव नाखौ लाना फैलायबायनो। ओमफ्राय दा मोननै मोनथाम संबाय थाला होननानै बे लाब्रायावनो होसनसै होननानै बुंबाय आरो बोराया, मोननै मोनथाम संबाय थानांला होननानै। लाब्रायाबो आराम रुइखाबायमोन आरो, मोजां जाजानाय जाखाबायमोन जानायालाय, एसे थुग्लिबावबानो। ओमफ्राय बेखौ खांनानै दोनथ'नानै नाखौ एवबाय आङो, गामलायाव खांनानै दोननानै। ज' ज' जाजाय होनायखाय एसे थाब थाब एरनांबाय नै।